दिनै जों रायजोनि माइ हादो लोगोफोर माबायदि नुदों आंखो तामाम हादो माइया लेमजोबनाय बिराद खस्थ'लै हानो हाबाय जों इखिनिखौ इखिनिखौ हाबाय आरो दा बेलासियाव हागोन बिनिफ्राय आङो आरोना माने भिडिअ खालामनो बारा टाइम मोनाखैसै बिनिखायनो इन्ट्र'फ्रा बारा मोजां जायाखिसै ओमफ्राय आं माने फैनाय समावबो भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय थांनाय समावबो भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय जास्ट माइ हानाय समाव माने दसे ब्रेक लानाय समाव आरोना ओमफ्राय आङो बेबायदि माने एसे जिखिनि हायो बेखिनिखौ नोंबो आलि आलि नागिरबाय थागोन नेरसा सादाना दे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला माबायदि नांदों माइ हानानै लाइक मोजां नांदों हानायखाय साबस्क्राइब खालामदो लोगोफोर एसे माने बेबायदिनो जानला मोनला भिडिअ आपडेट होलायबाय थायो इउटुबाव आरो इउटुबार आरो सासे थुनानै होदो ओमफ्राय आंनि गोदान बिथाङा जोंना डेन्जार जाखायो नोंथांमोना फार्स्ट नायनो हानाय जाहाथे अके स' नायलांबाय थायो माइनि अबस्थाखौ नायदो मादि लेमदो एक घन्टा हागोनब्रा ini biga kat penuh lagi nih aku हाया बेसेबांथ' ना बेराबो दब्लायसे खाना हाबाबोथ' मिटिं बापार खालामबाय थार बिलाय